जासिबाय दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसेयै ज' मोनसे नैबे सिमेन्ट सापरि जौसिन गेजेरारि जि फरायसालि जुनियर कलेज बेवहाय मोनसे फरायसाफोरखौ लाफानानै सांग्रांथि मेल मोनसे खुंदों। बेवहाय बर'नि माहारिबाद आरो आथिखालनि लाइमोनफोरनि बिबान बेखौ लानानै दा बेवहाय आंबो सासे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मावथि बोसोनगिरि हिसाबै आंखौ बेवहाय आलासि हिसाबै लिंहरनानै बाहागो लाहोदों। दा बेवहाय बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दा बे सिमेन्ट सापरि ओनसोलनि जेसेबां फरायसुला फरायसुलि दङ बे जुनियर कलेजाव फरायनाय आरो सेनियर कलेजाव फरायनाय गासै फरायसुला फरायसुलिफोरा फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि बाहागो लानायजों दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिया खोब मोजाङै जाफुंदों। दा बेवहाय जोंनि जि माहारिबाद बे माहारिबादखौ जोंनि लाइमोनफोरा बाहागो लानांगौनि गोबांथार खामानिफोर दङ, हाबाफोर दङ, बेखौ जों लालांनांगोन। दा बेजों लोगोसेनो जों बेवहाय लाइमोनफोरनि जि बिबान बेखौ नायोब्ला जोङो गिबियावनो जोंनि फरायसुला फरायसुलि जोंनि बर' सुबुंफोरा गोरों गोरा जानांगोन, सोलोंथाइ गोनां जानांगोन, डिग्रि गोनां जानांगोन। आथिखालाव सोलोंथाइजों लोगोसे स्किलखौ दाजाबदेरनानै होदों जायखौ आदब होननानै बुङो। जोङो मोनफ्रोमबो बिथिंनि आदबाव जोङो साखाफारा जानो हानांगोन। जोंनि सोलोंथाइया गोग्गो जानांगोन, गुन गोनां जानांगोन आरो बिदि जायोब्ला जोङो गोरोंसा जाखांनायनि उनाव जोंनि न'खराव थानाय जि जेंनाफोर, जि समस्याफोर, जोंनि गामियाव थानाय जि जेंनाफोर समस्याफोर, जोंनि समाजाव जानाय जि जेंना जेथोफोर, गाज्रि जि हुदाफोर बेफोरखौ जोङो फोजोबस्रांनो हागोन बा फोजोबलांनो हागोन। गिबियावनो जोङो साफा सोलोंथाइनि बा सोलोंसा, गुन गोनां सोलोंसा जों जाग्रोनो नांगोन। दा जोङो बेखौनो खावलायदों। दा दिनैनि बे जि हाबाफारि बेनि गेजेरजों आङो बेवहाय आलासि महरै बाहागो लानानै आं बेखौनो खावलायदों जे जोङो जोंनि समाजनि जि गाज्रि नेमखान्थिफोर, समाज बेरेखा खामानिफोर बेखौ जुदि जों फोजोबनो गोनां जायोब्ला गावनो जों गिबियाव जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गुन गोनां गोग्गो सोलोंथाइ जों लाग्रोनांगोन। गुन गोनां गोग्गो सोलोंथाइ जुदि जों लानो हायोब्ला, जोंनि सोलोंथाइया जुदि थारैनो मोजां जायोब्ला जोङो जोंनि जि जिउनि थांखिफोर बेखौ सुफुंनो हागोन आरो थांखिखौ सुफुंनायजों लोगोसे जाफुंसारखांनायनि उनाव बे जोंनि फरायसा सासेया जोंनि सासे सुबुं सम्पद जागोन, फुंखा सुबुं जागोन। जुदि जोंनि सुबुं सम्पद जायोब्ला जोङो बेखौनो रायजोफोरनि सिगाङाव समाजनि गेजेराव बिदिन्थि महरै लानानै दिन्थिनो हागोन आरो बिनिफ्रायनो जों माखासे गेना गोरोन्थि बेफोरखौ जोङो सुस्रांनो हागोन, जोंनि जेंनाफोरनि जों सलुसन दिहुननो हागोन। दा बेनिखायनो दिनैनि जि सावरायमेल बे सावरायमेला बा जथुमा खोब मिनिंफुल जादों। जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोसो होदों जे गावनि जि फरायनाय जिउनि थांखि बेखौ जाफुंहोनायनि थाखाय आरो बे बिथांमोननि जि जाफुंनाय बे जाफुंनायाव जोङो समाजारि आफाद, माहारियारि आफाद बेफोरबो माखासे जि हेफाजाब मदद होनांगौ बेफोरखौ होनांगोन आरो बिसोरखौ जाफुंसार होनायजों लोगोसे बिसोरनि गेजेरजोंनो जि जोंनि एवारनेस प्रग्रामफोर, बे एवारनेस प्रग्रामजों सोलोंथाइखौ लानानै जोंनि जि बर'नि माहारिबाद बेखौ जों लांफानांगोन। जोंनि जि कालसार, जोंनि जि दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, गाननाय जोमनाय, जोंनि जि आइडेन्टिटि, जोंनि जि सेन्टिमेन्ट, बर'नि सेन्टिमेन्ट जि बड'इज्म बेखौ जोङो बिसोरजों लोगोसेनो लांफानांगोन आरो बेखौ जोङो बोरै लांफानांगोन, बोरै जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव बेखौ फोसावनांगौ जायो बेखौबो जोङो बिसोरजों सावरायनाय, बिसोरजों बाहागो लानाय, बेनि गेजेरजोंनो जों लांफानांगोन। दा बेफोर बाथ्राखौनो दिनै सावरायदों। थारैनो बेयो मोनसे मेहेरगोनां टपिकखौ लानानै सावरायनाय, फरायसाफोरजों जथुमनाय बेखौ जाफुंदों होननानै आं सानो। आथिखालाव बांसिन फरायसाफोरानो फेग्रा मुवा लानायखौ जों नुनो मोनदों। बेनि सायाव मा बुंनो सानो? दा बेनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो हमदांदों जे आथिखालाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा फेग्रा मुवाजों बांसिन गफबदों। बेखौनो बिसोरो फेग्रा मुवा लानाय बाइक, मटर साइकेल
मबाइल बाहायनाय बेखौनो बिसोरो कम्फर्ट जन होननानै साननानै लायो। नाथाय गावसोर कम्फर्ट जन होनना साननानै लानायाव दा जोंनि जि बैसोखौ लानानै समखौ लानानै जि सोलोंथाइ सोलोंनानै लानो गोनां बियो नाथाय बारलांदों आरो खायसे खायसे बेफोरखौ लानानैनो गाज्रि माखासे जाथायफोरावबो गफबदों। खायसे खायसेया गावनि देहाखौ बेंगुरा खालामनानै लादों आरो खायसे खायसेया गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। दा बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय बे समाज बेरेखा हाबाफारिफोरखौ फोजोबनो थाखाय दिनैनि जि जथुम्मा लादों बे जथुम्मायावबो बेखौनो सावरायदों जे जोङो माबोरै सानोब्ला जोङो माबोरै मावोब्ला जोंनि बे समाज बेरेखा खामानिफोरा जोबलांगोन बेखौ जोङो फोजोबनो हागोन बेखौनो सावरायदों। दा बेवहाय आंबो बेखौनो फंनैसो बाथ्रा बुंदों। जों जुदि बेखौ फोजोबनो गोनां जायोब्ला जों मोजां मोजां हुदाफोरखौ सोलोंनांगोन। जोंनि जि हुदा बे हुदाखौ जों सोलायनांगोन। जोङो सम बायदियै जोंनि जि एम एन अबजेक्ट बेखौ जोंनि एम एन अबजेक्टखौ जों जाफुंहोनोबा जोङो डिसिप्लिनै खामानि मावनांगोन। जोंनि हेबिटखौ जोङो जि समाव जायो बे समाव जानांगोन, जि समाव फरायो बे समाव फरायनांगोन, जि समाव गेलेयो बे समावसो जों गेलेनांगोन। नाथाय नंबां जाबाङै ओरैनो बेरायलाबायबाय थायोब्ला जोंनि फेग्रा मुवाफोरखौ लानानै ओरैनो सम खाथाय हरोब्ला जोंनि सोलोंनांगौ सोलोंसा जिउआबो बारग'लांगोन आरो गावनि जिउखौबो सिलिंखार खालामना लानाय जागोन। दा बेनिखायनो जोङो मोजां हेबिट सोलोंनांगोन। मोजां हेबिटआ जोंनि इयुनखौ सोलायो होननानै बुंदों। दा बेखौनो आङो दिनैनि सावरायमेलाव फोरमायदों आरो जोंनि गासै जिखिनि वार्कार्स बेवहाय बाहागो लादों आरो बाहागो लानो मोननानै खोब गोजोननायबो मोनदों।